नै आं दतमा आनसलिक फरमाव थांनो हादों रायज नोंथांमोन ओंखारबायनो रेडि जाबायनो नोंथांमोना नायफालांदो नोंथांमोनजों हानायमानि देखाय नाजागोन आं दतमायाव थांनायनि गारि सेटिं खालायदों रायज नोंथांमोन नै नायदो गारिया बेनो जों बे गारिजोंनो थांनाय जागोन एक्जिबिसनाव आदा अम प्रकाशखौ लोगो मोनदों रायज नोंथांमोन नै जों सेल्फि लालायबाय आदा बाथ्रा बुंलांनो सानो जोंनि बे बिटिआरआव शान्ति सम्प्रिति आरो उन्नतिनि बाथ्रा लानानै नायदो नै रायज नोंथांमोन माबायदि जादों मानसिया लामायाव दतमा आनसलिकनि एनुवेल कनफारेन्सआव फैनायाव नायदो नोंथांमोनजों हानायमानि शेयार खालामनो नाजागोन आं माबायदि मानसि जादों नोंथांमोना नायदो लामायावनो बेबायदि जाखाबाय रायज नोंथांमोन आरो सिङावबा माबायदि जानानै दङ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बे गेट लामानि नायलांबाय थाफाबानो जाबाय रायज नोंथांमोन खालि मानसिनिल' मानसि बाना रायज नोंथांमोन नायफाबाय थालांबानो जाबाय माबायदि जादों एरायनोनो लामाखौ मोना रायज नोंथांमोन मानसियानो लामायाव नायदो आङो लासै लासैसो थाबायदों मानसिनि जुनैनो बा ओरैबायदि मानसि जादों रायज नोंथांमोन नायदो बियो प्रग्रामनि मेन गेट रायज नोंथांमोन नायदो माबायदि साजायदों गेटआव सेरजा खाम सिफुं बेबायदि साजायनाय जादों नोंथांमोन नायबानो जाबाय ओरैबायदि बरिया साजायदों जायगाखौ थांनोनो बाथावलायलायनाय रायज नोंथांमोन जायगाया Terima kasih.